एडिसि आमचाइते तिप्रसा हामकरानि बागै Kwtal बाजेट टिख्लाय जाकपानातै बलक मन्त्रि मेवार कुमार जामातिया ककथुम बान्दानि बिसिंथि सागलायखिया गोजाम गभर्नर हाउस न Kwtal जरानि मांफ्लिबाय मोचांरुवै महाराजा वीरेन्द्र किशोर मानिक्यनि मुंबाय 40 कोटी रांमारि सुबायै सुनामै दिसाजाकनाय मिउजियाम हनि साका आबनो कारिब 16टा एकलव्य स्कुल हस्टेल ल इउनिभार्सिटी ते खुमुलुं खुवाई पद्मबिल किलाव फुटबल थुंखला सुनामै दिसाजाकनानो खबै गुबुनि जुदा जुदा हामकरानि बागै नांकुकमानि ब बाजेट नाहारजाका हनि साका हामकरानि सामुंगो गेबिं लायावै जत थांजाखे गोथालाय बाक्सा तंनानि ककनबो साका बिनि ककलामो बलक मन्त्रि मेवार कुमार जामातिया थाइतमो अब 5 বছরनि टार्गेट 5 বছর बिसिंगो अब प्रोजेक्ट अब कमप्लीट नाय जों दा जत्त डिएम नो जों साखलाय दिखा जाते विदिन 1 year आ प्रोजेक्ट सबमिट खायना बागै दा बागै जोंनि बेलायखनो चिनिति बाथनि बागै अबन पुइला आं जे सीमा बटे अबन पुइला जों अबाय प्रोजेक्ट माखा अबाय रां माखा अबन जों ठीक ठीक लायै जों जत्त मिलि लायै जों एडिसि नन एडिसि स्पेशली एडिसि एरिया गो अब इनभेस्ट खायजोंनाय अब खरस खायजोंनाय 100% Tiprasa बाग जों खायनाय आबांगै ओ प्रोजेक्ट न जों वाइसफनो मायाखो अपन पुइला जोंनि इंडियन गवर्नमेंट होते भारत सरकार होते जों मोदिदि मोदी जों हामजागैब अब हायसा जों पैकेज रिखा देबि जों साइबारथिनि ताबक एकलव्य स्कुल जों अलरेडी जों मानजाक ताबक जों 16टा स्कुल अब काम चलाय दंगो विदिन 1 year बा 2 years आव बाय थांनाय अब प्रोजेक्ट बहायनो जों अलरेडी खालायखा 16टा एकलव्य स्कुल तब अंग्रानाय अब कयटा स्कुल अब अलरेडी चलाय दंखा जोंनि जों सरकार फाइभनि परेव जों Kwtal टोटल जों 18 माखा बनि परे जों ते कायनि बागै जों हाय बर प्रस्ताव पाठका आं खागो जों 20टा तिप्राव एकलव्य स्कुल क्लब जागनाय तब अलरेडी जों सरकार फाइभनि परेव जों Kwtal दुइटा खायखा तब अलरेडी चलाय दंगो कासे किल्लाव अब अलरेडी रानिंग दंगो तेखाति इदानिं जों नालिसरा आमबासाव जों खुलावरिखा उसांनांथां खुलावरिखा आरो भाइनो तब जों बत्ति सुरु खायनाय क्लास 6 होते क्लास 12 जरा अब जों अमास बिसिङो जों एडभार्टाइजमेन्ट दगै अब जों बत्ति खायजानाय आरो बाङै जों प्राय 374 crore अब जों बाजेट खायखा अब हायनो जों बाङै बेलाखे काहाम जों बाङै हामख्रायनाय अब जत्त 100% अब Tiprasa सुजुग माने आरो बुरै चला अब बाय आं खाकाव जों प्राय 12,000 आं हिसाब खैनाय माने 12,000 स्टुडेन्ट बॉयज एंड गर्ल चला बुरै आरो जों सुजुग माने ताइबो जों हायनो हाय बेलाखेनो जों मागै खबर काहाम जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेट खायखा बाजेट दारखा अब स्पेशली जोंनि एसटी बोर्डिंग हाउस जों साइमाना गोबां मानसिनि एसटी बोर्डिंग हाउस बाक्सा हामगिया दंगो अब जों रिपेयरिं मा खायनाय तै Kwtal बो खायनाय जों अबायग्लाय जों टारगेट दारखा जों 30 कोटी रां स्पेशल जोंनि एसटी बोर्डिंग हाउस न तैबो गाहाम खायनाय बागै बास Kwtal थांनाय तै बाक्सा नेशनल ल इउनिभार्सिटी जों खायनाय अब जों अलरेडी प्रोजेक्ट तरि खायखा जोंनि आगरतला गानागा देगो जों कायसा ताव जागा नायतुक दंगो जागामान खांखाय जों कायसा नेशनल ल इउनिभार्सिटी अब जों खुलावनाय अब जों 50 कोटी जों बाजेट नारखा बाजेट खायखा ताई बालायखनो तंथौमानि खासरांमानि कक जों तैबो हायनो हाय बालायखनो स्पेशली जोंनि Tiprasa दखाननि बागै स्पेशली खेला खायनाय स्पोर्टनि बागै जों कायसा निनि इम्पोर्टेन्ट कायसा जोंनि स्पोर्ट नों तैबो स्पेशल फुटबल भलिबल तै विभिन्न स्पोर्ट न जों डेभलप खायनाय बागै जों कायसा प्रोजेक्ट तरि खायखा अब बेलायखनो तंथौमान कक स्पेशली जोंनि फुटबलनि बागै सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड जों खायनाय अब आधुनिकनि बागै आधुनिक सिस्टेम सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड अब जों लुगियाखौ जों Tiprasa खायनाय आबाद बागै जों लाय 20 कोटी रां बाजेट खायखा अब 3टा जा खायजानाय आबलाय खबर गाहाम जत्त जोंनि जे
स्पोर्ट कम्प्लेक्स सिन्थेटिक स्पोर्ट प्लेग्राउंड abo जोंनि तिप्रासा एरियायाव खालायजानाय खायसे खालायजानाय बाजार खालायजानाय जोंनि खुमुलुंग जों साइमोन जोंनि खुमुलुंग जों खायसे सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट तैयारि खालायखे खुमुलुंग खायसे खालायजानाय ते खायसे जों खवाइ पद्मा बिल पद्म खायसे खालायजानाय ते खायसे जों किल्ला वो तीनटा जावो किल्लाओ वो तीनटा जावो जों सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट प्लेस खालायखे आबनि प्राय 20 कोटी बाजेट abo जों नारखा आबलाय किन बां कामको जों साइमान जत्तनो जों तिप्रा हास्तेगो विशेष के चिनि तिप्रा साराव फुटबल जों 80% एबाव जोंनि प्लेयार्स अतो तिप्रासा आबनो वान सगैनो जों फुटबल अन्थाइ जों गथुक तिसना बागै जों माखासे प्रजेक्ट नारखा तेबे जों जत्तनो साइमानो जोंनि थांनाय मासाव जोंनि फाइनान्स मिनिस्टार जोंनि बर'मोना जोग निर्मला सीतारामन बो खायसे घोषणा खायखे आबो जों वर्ल्ड बैंक हयते जों रांना होनाय 1300 कोटी टाका 13 करोड़ 1300 कोटी टाका बाजेट जों प्लेस लाइक बाजेट जों अति साखा आबो जों रां मोननाय आबो जों सीट बारायनाय ते डक्टर का हामतो बनाय तेबो इंफ्रास्ट्राक्चार डेभलप खायनाय गावमा जों खानाका खुमुलुंग जोंनि कोनो मेसिन गाहाम करै चिरारनिनो सिटी स्कैन खायनानै गरै एक्सरे मेसिन करै जों खानाबो आबंगे आबनो तेसे जों डेभलप खायना बागै जों वान सगैनो जोंनि कैबिनेट जों सालायखा जों खेरांबा हस्पिटाल बाहाय खायनाय बाहाय काम खायनाय आबो जों सालायनो हां ओ सालायमा बेसिं दैनो जों नियाफ्राव जोंनि बाजेट नारखा 30 कोटी टाका रां जों खेरांबा हस्पिटाल जों रांरिनाय तैबो बेलेखे कैसा जोंनि खबर गाहाम तैबो जों खुमुलुंग जों कैसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार जों खालायनाय जोंथ' साइमानाव जोंनि तिप्रासाराव गाबाव बेलेखे जों दुर्भाग्य गावमा जोंनि सिख्लाराव गावमा लामा खरजा ड्राग एडिक्ट गोबां मांगै दङ जों खानाखा खबर खारगा आबागै बिसोर जों खुमुलुंग जोंनि सेन्टार जोंनि कैसा एडिसि हेडक्वार्टार आरो जों कैसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार खुलबना बागै जों आरो बाहायनो 1 कोटी रां जों बाजेट नारखा आबो काम चलायनाय अबहाय गोबांमा जोंनि अबो दङ आं जतन सालिया ते कैसे जों बेलायखे जोंनि दंखमानि कैसे खबर जोंनि आगोनि उल गभर्न हाउस आबनो बाहायदो जों ते डेभलप खायना बागै जों कैसा 40 कोटी रां जों आबो बाजेट नारखा आबनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चर सेंटर आबो जों खायनाय आबो आधुनिक डिजिटल खायख्लायनाय जों आबो जों सालायखे आबाद बागै जों आबो गाहाम खायनाय थक खाय गासै जों म्यूजियम खायनाय आबो महाराजनिबो मुंतै महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम बरिबो मुंतै जों गासै म्यूजियम खायजानाय तै आरो गासै कल्चर सेंटर आबो सालायजानाय आबंनिफ्रायनो जों साइमोन आबो जों रां नांगौ आबो जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा अमायखे गोबांमा जों प्रजेक्ट खाय दङ आं गत सालिया जे जोंनि नांमानि स्पेशली तिप्रासानि रिलेटेड जोंनि खुंथाय बारानि रिलेटेड नां सायख'नाय गोबांफोरनि बादै गोबांमा जोंनि बाजेट दङ जों जोंनि एडिसि एरिया दै तिप्रासानि बागै जों जे बाजेट नारमानि आबोते आं बिनि साख्लायो आं खागाबो जों अमहायराव जों बाजेट मा हांख्लायो जों कोनो समायाव कोनो दिनाव जों अमहायराव खोनायाखौ अबनो पहिला जोंनि बीजेपी आईपीपी सरकार फाइमिनि परेगो जों अमहाय प्रजेक्ट मानो अमहाय रां रग मानो आं खागाबो 1-2 बोसोर गया फानो within 2-3 years